स्पॉट पे आप लोग देख रहे हैं, जबकि हम सभी लोग यहाँ पर खड़े हैं यूनिफॉर्म के अंदर में। वही यूनिफॉर्म आपका वेट कर रही है कि आइए आप भी जो गोबां मानसिया सक्सेस जाबोबाय आरो नांथाबनाय नाजानाय आरो नोंनि डिटारमिनेशन जेनाखि मोनसे एम बेखौ जेब्ला बयबो होसोयो, जेब्ला टारगेट खालामनानै नोङो होसोयो, बेखौ होसोयोबा रावबो सानसे नङा सानसे सक्सेस जानायनिफ्राय गोजानाव थाया। दिनै बेखौनो आं बुंगोन, नोंथांमोनहा जेनाखि ज' लोब लोब बाहाय नुजाफैबाय आर्म फर्सेसआव जइन जानो होननानै बायरायावथ' आं नुबोबावबाय कि माखासेखौ एडमिटखौनो खालामनो हायासै, सिङाव लाबोनो हायासै। डेट मिन्स वाट? जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि भारत हादरखौ सिबिनो थाखाय, जोंनि भारत हादरखौ अनसायनो थाखाय जोङो जेब्लायबो साखाफा। इजिन दे, नंगौना नङा? नंगौना नङा? एथ' लासैजों जाया, नंगौना नङा? या बेबायदि स्पिरिट जानांगोन खालामनांगौ। बेनि सोमोन्दै आं एसे फिसा ओरैनो पावार पइन्ट प्रेजेन्टेसन बानायदों। इनफेक्ट अलरेडि नोंसोरखौ खिन्थाखांखाबाय। बेनि प्रि ट्रेनिं रिक्रुटमेन्टनि सोमोन्दैबो आं खिन्थाखाबाय जे जोङो नेक्स्ट समबारनिफ्राय CSF लागोन। जोङो आगोलावहाय क'क्राझाराव लागोन आरो मोनसे दतमायाव लाग्रोगोन। जोङो 6टा जायगायाव लागोन, आलाग आलाग जायगायावहाय। बाहाय जोङो सप्ता खनफानि ट्रेनिं लागोन। और बे सप्ता खनसेयाव जोङो इनडोर क्लास लागोन होनदों। बे इनडोर क्लासावहाय जेनेरेलि आङो NTPC नि जोंनि इन्जिनियार्सबो दङ। एस ए फेकाल्टि हिसाबैहाय आं बिसोरखौबो अलरेडि लिंहरखाबाय। बिसोरबो क्लास लानो थांगोन। खमसे खम एफा एनै मेथ्सनि सोमोन्दै बा जेनेरेल अर्डिनेसननि सोमोन्दै बेफोरनि सोमोन्दै बिसोर क्लास लानो हागोन। बिसोरखौबो आं अलरेडि रिकुवेस्ट खालामखाबाय। दा जोंना बे प्रग्रामा सप्ता खनसेनि थाखाय जागोन नेक्स्ट समबारनिफ्राय। जों खालामनांगौ बेनि सोमोन्दै एसे आङो स्टार्ट खालामो। रेसपन्सा बहुत मोजां। बिनि आगोलबो आंनो एक्सुवेलि अलरेडि भिडिअ' थ्र एसे माबा पाब्लिसिटि खालामखांखाबायमोन बेनि रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै आरो प्रि रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै। दिनैनि रेसपन्सखौ नायनानैथ' बहुत मोजां। नियार अबाउट माने 1000 गथ'फ्रा फैदों आरो जों माखासेखौ जोङो सोनो हाबावाखिसै जायगा गैयिनि थाखायनो। बेखौ फाथाय हरफिननाय जादों। दानि बेखौ नायोबाथाय थारमाने रेसपन्सा बहुत मोजां। आरो जोङो बे रेसपन्सखौ नायनानै बहुत खुसि मोनदों। आरो जोङो गेजेर गेजेर थांनानै बेसेबांखौनो हागौ बेखौ हेल्प खालामनो आरो नाजाबावगोन। आं बिनि अनगायै नट अनलि क'क्राझारनि अनगायैबो आङो बाखि जोंनि BTR नि जो मोनथाम डिस्ट्रिक्ट दंबावो बाहायबो आं कभार खालामनो नाजागोन। क'क्राझाराव 6टा जायगा बबाव बानायगोन? हाँ, बे एक्चुअली बेथ' अलरेडि जागायगासिनो दं सारा। एक्चुअली नै एक्जाक्ट नैबे क'क्राझारनि नैबे प्लेनेटरियामनि खाथिनि बे मा गामि होनो बेखौ बानायग्रा मोनसे दिमोलगाव दं, मोनसे दतमायाव दं, मोनसे कसुगाव दं, ओमफ्राय गसाइगावआव थागोन, ओमफ्राय मोनसे बिसमुरि साइडथिं थागोन। बर' लाइमोनफोरनि थाखायसो जागोन बे। अलरेडि अर्डारानो थारमाने एस पार बे मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं साइन जादोंमोन। थारमाने 27 जानुवारि 2021 BTR नि एकर्ड जादोंमोन। बाहाय थारमाने अलरेडि मोनसे एकर्ड दंमोन दे जाहाथे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ थारमाने नटिफिकेसन फैनायनि आगोल खालामनो थिनदोंमोन, जाहाथे माने जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बाहाय थारमाने बे CFFनि माबायावहाय माने मोजाङै पार्टिसिपेट खालामनो हायो। पस्ट दङ? पस्टआ CSFआवहाय आं एक्सुवेलि मोजाङै नटिफिकेसन नायनाय जायाखै। अलरेडि नटिफिकेसन दंखायो। बाहाय एक्जाक्ट फिगारखौ आं मिथिया। एसे 8,000 टटेलथ' CSFआवथ' टटेल मर देन 8,000 दं। आसा खालामनो हायोना सार इयुन समाव बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जे बे रिक्रुटमेन्टनि गेजेरजों साक्सेस जागोन? फाक्का, बिनि थाखायनो जों नाजागासिनो दङ। थारमाने जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरनि सोमोन्दै मोनथियाबो। थारमाने CFFआ मा बुस्थु, CISFआ मा बुस्थु, बिसोरनि खामानिया मा, CRPFआ मा खामानि मावो, BSFआ मा खामानि, बेफोरनि सोमोन्दै बहुदता मोनथिया। आरो मेन जाहोनानो जादों जाहाथे बेफोरखौ थारमाने जों गामि जे जायगायावहाय जों जायगायाव लादों बे जायगाफोरनिफ्राय बहुदता मानसियानो बेखौहाय मोनथिस'वा। ओंखायनो बे गामियाव थांनानै जों बिसोरखौ मोनसे एवारनेस प्रग्राम, एवारनेसजों लोगो ट्रेनिंबो पार्टबो खालामनो नागिरदों। जास्ट मटिभेसननि थाखाय हेल्प खालामनो आरो नाजाबावगोन। आं बिनि अनगायै नट अनलि क'क्राझारनि अनगायैबो आङो बाखि जोंनि BTR नि जो मोनथाम डिस्ट्रिक्ट दंबावो बाहायबो आं कभार खालामनो नाजागोन। क'क्राझाराव 6टा जायगा बबाव बानायगोन? हाँ, बे एक्चुअली बेथ' अलरेडि जागायगासिनो दं सारा। एक्चुअली नै एक्जाक्ट नैबे क'क्राझारनि नैबे प्लेनेटरियामनि खाथिनि बे मा गामि होनो बेखौ बानायग्रा मोनसे दिमोलगाव दं, मोनसे दतमायाव दं, मोनसे कसुगाव दं, ओमफ्राय गसाइगावआव थागोन, ओमफ्राय मोनसे
बिसमुरि साइडथिं थागोन स्पेसियेलि बर' लाइमोन बर' लाइमोनफोरनि थाखायसो जागोन बे अलरेडि अर्डारानो थारमाने एस पार बे मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं साइन जादोंमोन थारमाने 27 जानुवारि 2021 बिटिआरनि एकर्ड जादोंमोन बाहाय थारमाने अलरेडि मोनसे एकर्ड दंमोन दे जाहाथे फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ थारमाने नटिफिकेसन फैनायनि आगोल खालामनो थिनदोंमोन जाहाथे माने जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बाहाय थारमाने बे CFFनि माबायावहाय माने मोजाङै मोजां पार्टिसिपेट खालामनो हायो